माब्लाबा नोंथाङा गिदिर उन्दै गासैबो इउटिउबार्सफोरनि भिडिअआव मैथमेटिकल सिम्बल जेरै एरो, स्क्वायर, सर्कल बायदिसिनाखौ एनिमेशनजों लोगोसे होनाय नोंथाङा निश्चय नुफेरदों। नाथाय बिथांमोना बेखौ माबोरै बानायो? जुदि नोंथाङाबो बेखौ मोन्थिनो लुगैदों अब्ला आंनि भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। खुलुमबाय, आंनि मुङा रमेन टेक्निकल बड' इउटिउब चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ आं नोंथांनो दिन्थिना होगोन जों माबोरै जोंनि भिडिअआव मैथमेटिकल शेप जेरै एरो, स्क्वायर, सर्कल बायदिसिनाखौ जोङो एनिमेशनजों लोगोसे माबोरै होनाय जायो आं नोंथांनो बेखौ डिटेल्सै फोरमायनानै होगोन। नोंथाङा खालि भिडिअखौ जोबजासिम नाय। नाथाय जागायनायनि आगोल आं नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। आरो लोगोसे नोंथाङा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव जाहाथे आं नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ बानायबाय थानो हायो। अब्ला फैदो जोङो स्क्रिनसिम थांदोनि। गिबियावनो जोङो काइन मास्टाराव थांगोन। दानिया जोङो मोनसे भिडिअ लागोन, बेनि थाखाय नैबे मिडिया अपसनाव थुनानै होगोन। आं बे मोनसे भिडिअखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया आं गिबियावनो बे भिडिअखौ प्ले खालामनानै नायग्रोगोन बबेयाव जोङो एरो मार्कखौ होनो नांगौ, बबेयाव जोङो मैथमेटिकल सिम्बलखौ होनो हायो, जों गिबियावनो नायनानै लाग्रोनि। बेनि थाखाय नैबे प्ले अपसनाव जोङो थुनानै होबाय। बेखिनि टाइम लाइनाव जों मोनसे एनिमेशन होगोन, मोनसे सिम्बल बेवहाय जों होगोन। थ' बेनि थाखाय नोंथाङा मा खालामगोन, नैबे लेयार होननाय अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे सिंथाराव नुनो मोनदों हेन्ड राइटिं होननाय अपसन, बेवहाय थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो नोंथांनिया मा ओंखारगोन, बेबायदि अपसन ओंखारगोन। नोंथाङा नैबे अपसनाव नोंथाङा थुनानै हो। थुनाय लोगो लोगोनो बेवहाय खायसे अपसनफोर नुनो मोनगोन नोंथाङा, आरो बेनिनो जायखिजाया नोंथाङा मोनसेखौ सायख'नो नांगौ। हमनानै लाबाय आं बेवहाय नैबे बेंखनखौ होनो नागिरदों, अब्ला बेंखनखौ आङो सिलेक्ट खालामनानै होबाय। दानिया जों मा खालामगोन, नैबेवहाय जों बेखौ ड्र खालामनानै होगोन। अब्ला आं बेबायदि ड्र खालामबाय। हमनानै लाबाय जुदि बेयो ड्र खालामनाया बारा मोजां जायाखैबा नोंथाङा मा खालामनो हायो, बेखौ आनडु खालामफिननो हायो। आनडु खालामफिननो थाखाय नोंथाङा नैबे आगसिनि गोजौ खनायाव नैबे सिम्बलाव नोंथाङा थुना होनांगोन। थुना होयोब्लानो मा जागोन, नोंथांनि ड्र खालामनाया बे गोमालांफिनगोन। एगेन नोंथाङा बेवहाय मोजाङै ड्र खालामफिननो हायो। हमनानै लाबाय आं बेबायदि ड्र खालामनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। अब्ला जोंनि आखिनाय खामानिया जोब्बाय। दानिया जों दानि बावैसो आखिनाय बेंखन सिम्बलाव जों एनिमेशन होनो नागिरगोन। थ' एनिमेशन होनो थाखाय जों मा खालामगोन, एगेन नैबे टाइम लाइनाव थानाय हेन्ड राइटिं बेखौ जोङो सिलेक्ट खालामनानै लागोन। बेनि उनाव जोङो नैबे सिम्बल अपसनाव थुनानै होगोन। थ' बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबेयाव नुनो मोननाय मोनथाम अपसननि मादाव जायखिजाया मोनसेखौ जोङो चुज खालामगोन। हमनानै लाबाय आं नैबे गिबि मोनसेखौ चुज खालामबाय। अब्ला नोंथाङा नुनो मोनदों नैबेयो बेबायदिहाय प्रिभिउ देखायदों। दानिया मोनसे खोथाखौ नोजोर हो, नोंथाङा नैबे सिङाव खायसे अनजिमाफोर ओंखारदों 0.5, 1.0, 1.5, 2.0। थ' बेफोर अनजिमाफोरा जेबो नङा, बेफोर जाहैबाय नोंथाङा नैबे एनिमेशनखौ बेसेबां स्पिड खालामनो लुगैदों बा बेसेबां स्ल' खालामनो लुगैदों, नोंथाङा बेवहाय नैबेयाव कन्ट्रल खालामनो हायो। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेयो 1.0आव दङ, अब्ला बेनि स्पिडा एसेबां जायो। नोंथाङा जुदि बेखौ जोबोद स्पिड खालामनो लुगैदोंबा अब्ला नोंथाङा नैबे सिम्बलखौ बेजा लाबोनांगोन। बे नोंथाङा नैबेखौ ओजों लानो थाङो, अब्ला नोंथाङा बेबायदि आखाइजों स्लाइड खालामना लांनो हायो। अब्ला नुनो मोनबाय जों जुदि बेखौ 0.5नि सिगाङाव दोनोब्ला जोबोद स्पिडआव बेयो एनिमेशन जायो। नोंथाङा 0.5आव होनो हायो। अब्ला बेबायदि खालामोब्ला अलपमान मा जागोन, बे स्पिडा खमायगोन। बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। दानिया बेखौ जों जागोन ना जायाखै जों बेवहाय प्ले खालामना नायनो हायो। अब्ला आङो प्ले खालामनानै होबाय। अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा जोंनिया बे मा जादों, सिम्बला एनिमेशन जादों। दानिया नोंथाङा बे भिडिअआवनो जुदि बबेबा मोनसे बाहागोआव नोंथाङा होनो लुगैयोब्ला अब्ला बै बाहागोसिम थांनो नांगोन नोंथां।
हमनानै लाबाय आं बे भिडिअखौ बेबायदि लानानै थांबाय जोबथा फारसे बेबायदि लानानै थांबाय थाबाय अब्ला बेखिनियाव आङो हमनानै लाबाय बेयाव आङो मोनसे बेबायदिनो एनिमेशन होनो लुगैदों अब्ला होनो थाखाय अगेन दहायनि बायदि नैबे लेयार अप्शनाव थांबावबाय आङो हेन्डराइटिंखौ थुनानै होबाय दानिया बेवहाय मोनसे सिम्बल आङो सायख'नोसै बेवहाय थुनानै होबाय हमनानै लाबाय आं मा खालामबाय नैबे सानजाब सिम्बलखौ बेयाव होनो नागिरदों बेखायनो सानजाबसिनाव थुनानै होबाय दानिया आं नैबे सानजाबसिनखौ आं नैबेयाव होनो नागिरदों अब्ला बेवहाय आं ड्र खालामनानै होगोन अब्ला आं बेबायदि ड्र खालामनानै होबाय अब्ला नुनो मोनबाय बेयो बेबायदिहाय ड्र जाबाय दानिया जों अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया जों बेवहाय एनिमेशन होनो थाखाय दहायनि बायदि जों हेन्डराइटिंखौ सिलेक्ट खालामनानै लागोन बेनि उनाव जों नैबे अप्शनाव थांगोन बेनि उनाव जोङो जायखिजाया बेनि अप्शनखौ सायख'नो हमनानै लाबाय आं नैथिखौ सायख'बाय दानिया सायख'नाय लोगो लोगो सिङाव मा नुजाबाय जोंनि नैबे अनजिमाफोरा ओंखारबाय जों हमनानै लाबाय 0.5 खालामनो लुगैदों बेखायनो आङो बेबायदि बोनानै होबाय 0.5 खालामबाय आङो बेनि उनाव नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया बे जाना जायाखै जोङो नैबे प्ले अप्शनाव थुनानै नायगोन अब्ला नोंथाङा नुनो मोनदों बेयो मा जादों एनिमेशन जादों दानिया नाय हमनानै लाबाय नोंथाङा बेबायदि बोबाय बोनायनि उनाव मा जाबाय हमनानै लाबाय नोंथाङा बेवहाय स्क्वायर होनो नाङामोन बेलेग मोनसे सिम्बल होनो नांगौमोन अब्ला नोंथाङा बेखौ माबायदिहाय बोखारफिनगोन अब्ला बेखौ बोखारनो थाखाय जोबोद सिम्पल नोंथाङा नैबेयाव एगेन सिलेक्ट खालामफिनगोन सिलेक्ट खालामफिननायनि उनाव नोंथाङा नैबे अप्शनाव नोंथाङा थुना नायगोन अब्ला बेवहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांनो बेबायदि अप्शन नुजाफिनो आरो एगेन नोंथाङा नैबेयाव नाय आगसिथिंजाय नैबे गोजौ खनायाव नैबे सिम्बलखौ नोंथाङा नुनो मोनदों नोंथाङा जुदि नैबे सिम्बलखौ बै शेपखौ नोंथाङा जुदि होनो लुगैयाखै अब्ला नोंथाङा बेखौ बोखारफिननो हायो आनडु खालामनो थाखाय नोंथाङा नैबे अप्शनाव थुनानै दा थुना होयोब्लानो मा जागोन जोंनिया नैबेनिफ्राय जोंनिया शेपआ बेबायदिहाय आनडु जानानै बेयो गोमोरलाङो दानिया अब्ला एगेन नोंथाङा नैबेयाव थांफिनगोन नोंथाङा जाय शेपखौ होनो नागिरदों नोंथाङा बेयाव होनागोन हमनानै लाबाय नोंथाङा नैबे मोनसेखौ सिम्बलखौ होनो लुगैदों अब्ला बेवहाय नोंथाङा थुनानै लागोन थुनाय लोगो लोगोनो बेयो मा जाबाय सिलेक्ट जाबाय दानिया जोङो जेराव बेखौ जोङो होनो नागिरदों बेवहाय जों बेखौ ड्र खालामनानै होगोन आं नैबेयाव होनो नागिरदों बेखायनो आं बेवहाय ड्र खालामनानै होगोन अब्ला बेबायदि ड्र सिन नुजाबाय नोंथाङा नुनो मोनदों बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अप्शनाव थुनानै होगोन अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय जुदि नोंथाङा बुजि मोनाखैबा आंनि भिडिअखौ खननै खनथाम रिप्ले खालामनानै नायफिनबाय था अब्लानो नोंथाङा जोबोद इजिलि नोंथांनि भिडिअ बेबायदि सिम्बलखौ एनिमेशनजों लोगोसे होनो हागोन अब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे आंनि चेनेलखौ दासिमबो नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब सोदोबाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आं मिजिं खालामनाय थाबाय भिडिअखौ जोङो दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हेभ ए नाइस डे